110 थाखा दं नालाय बाव 40 थाखाखौ थांलाय फैलायाव गारबाय आं ओमफ्राय 100 थाखाया जानायजों ओमफ्य नैबे सफैनाय जाबाय नायदो नों खोथाखौ मारै बुजिखो बे जेनेबा नै आं दानखौ दोननानै आं लाबजोंसो थांदों फैदों जादों दा बेखौ नों लाग्रोलाय बेखौ लादों बेखौसो लादों दा दानखौ दोननानैसो जेनेबा देरस'खौ दोनदों ना र' गोरान आं बेनि बुंनायाबो एसे माबा नङा गोरलै नङा गोरायानो बुंदों माने खोथाया हो माने बियो जानायनिखौसो लानो थिनदों जानायनिखौ नङा थांनायखौ गावनि निजु गारखा 40 थाखा गारखाबाय दा 40 थाखा 150 थाखायाव 110 थाखा थाबावबाय दा होमबा 40 थाखा गारखानानै थांलाय फैलाय गारनानै थांलाय फैलायाव 40 थाखा नोंना थांखाबाय औ आरो थांलाय फैलाय बे बुस्थुआ बेसेबां दं 40 थाखा दं दा आं दे बेखौ गारनाव थांलाय फैलाय लाबाय दे औ ओमफ्राय बे 110 थाखा थाबाय दा नोंनाव अनलाइनाव 10 थाखा ओमफ्राय बावहाय 100 औ ओमफ्राय आं 10 थाखा ओमफ्य थाइबा गथा दंना नोंनाव ओमफ्राय आं 10 थाखा दोनबाय ओमफ्राय बे 10 थाखा हरदेरबावनांगौ होमबा नोंनाव फासपानाव थाखा 40 बे 10 थाखा 50 जाबाय दा आरो बबै थाइबा बैखौसो जादों नोङो बैखौसो जादों दा नोंनाव बे 45 थाखाल' जादों नों 45 थाखाल' मिथिबाय जानाया बिराद खस्थ' 45 थाखाल' जादों नोङो मालाबा आंना 15 थाखा लाभ जायो लाभ आग्लायनाया 15 थाखा जाबाय औ लाभ मानो 15 थाखा थाखो 25 थाखा दंब्रा नोंनाव मानो 25 थाखा आं 10 थाखा दं नालाय बे 10 थाखा औ 25 थाखा जोंनाव 25 थाखा थाबाय दा समान जोंनाव 25 थाखा नों थाइबाखौ दंखायना आ बे 10 थाखा हरगोन बे 10 थाखाजों बे 10 थाखाजों मिलायबाय साननानै ला जोंनि फाथैबारि एरियायावहाय सासेबो मेथ्सनि टिचार जानो हानाय गोहो गैया इक'नमिक्स मास्टार जागोन जाया जाबाय दा होमबालाय हाया दा दे दाबो गरबर दं एसे मोजां बुजायना हो मोजां बुजायनाय आं र' नै आं खोन्थानोसै आं केलकुलेटार बुथारसै एकदम आं गैलानो थैबाय साननानै ला नोंना गारि भाराया 150 थुरु थिनो थुरदो नै 150 हनैजों गाखोलांफा हा प्लास 100 ओइ फैसा गैया गरबर फैसा गैया अनलाइनाव फैसा आरो नोंसोर थाथ' जेनेबा नोंसोर सासे सानै साथाम साब्रै साबानि माबा दानबाय माइनास साबाबाव बेसेबां टट' भाराया औ 120 माने 100 ओमफ्राय 150 थाखाबाय नोंनाव 150खौहाय दान जेनेबा नैबे थाबाय दा प्लास ओमफ्राय नोंनावहाय गारि भाराया उइलासा 20 थाखा होफिनबाय प्लास दामफ्लाया 20 थाखा होफिनबाय थांनायखौ हा प्लास 20 थाखा होफिनबाय ओमफ्राय साथाम थांनोल' साथामल' औ साथामखौ होदों 210 ग्रोब जाहैफिनबाय दा होमबा साथामल' होखादों दा औ साथामल' लादो जादों सम लादो र' बेयाव नोंनिबो थाफानांगौ बैनि थाबाबो बोरै 230 जाहैबाय हनै बैनिबो बारा जाहैबावबाय लादेरनायनिबो साथामनि गावनि होबाय बे आंनि दामफ्रानिल'सो होदों दा औ जाबाय दे ओमफ्राय 210 थाखा खारहैबाय 210 थाखायाव नों मा जाया सिंग्रा थरनै 20 थाखा सिंग्रा थरनै मा प्लास हो माइनास हो हा माइनास हो ए र' माइनास जालालै इक'नमिक्स मास्टारा माइनास 20 थाखा 30 थाखा औ साहा लोंनायजों माजों साहा लोंनायजों ओमफ्राय 15 थाखा बाव गय मोनसे सिगारेट मोनसे माइनास 15 180 निफ्राय माइनास बाव बेसेबां 15 165 दा नोंनाव बेनो दं आरो फैनायनि गारि भारा दाना नोंखौ औ फैनायनि गारि भारा 20 थाखा दानबावदो दे 20 थाखा दान दे 20 थाखा दान दे दानबाव दे माया हरबाय बे गारि भाराखौ नङा बाव दानबावब्रा बाव दानाखैना नों दाबो केलकुलेटाराव नों गारि भाराखौ हरखाबाय दा नोंनाव बे फैसायानो बासायनानै दङ आं गारि भाराखौ दानखाबावासो 160 थाखा जाहैबाय दा 160 थाखा दंहैखायो नोंनाव बाव 160 थाखा गैया नै अनलाइनाव थाबायना अनलाइनाव आं 10 थाखा हरनांगौ नामा 160 थाखा जायाखै मोजां दंबावसो माबा नांखाबाय बे बुजाय नांजाबाय आं नङा सकसो जाबाय खिन्थु खोथाया बेनिफ्राय बोरै 20 थाखा 100 गनानै थांबावखो दाथ' नोंनो 20 थाखा हरखाबाय बियो ओमफ्राय दा बेनाव होमबाबो 160 थाखा बासायनानै दंबावो नङा आसरित घटना आसरितखा 160 थाखा 160 थाखा नोंनाव बासायनानै दंबावो ओमफ्राय नों दाम मानो बासिया मानो बासाया 160 थाखा बासायनाङा नोंनाव नोंनो 160 थाखा नै जेनेबा बेनाव 160 थाखा दा 20 थाखा माइनास बाव गारि भारानि 140 बासायखायो दा 20 थाखानि दाम लानो एडभान्स हरनानै दङ नों होमबा नोंनो 160 थाखा बासायनानै दं खोथाया माबोरै नों फैसाखौ बारा लादों बे फैसाखौ बारा लादों एकदम फैसाया जोंनिफ्राय गदलाजोबबाय
फैसा नोंसिबो रावनोबो गगराखैबा होनबायसो गवाखैब्रा आदा हिसाब मोनाखै नों खिसाब बिदि कुलिसुथार थगायदों नामा नोंखौ होनलाय नों थगायगोन दां एखेयावनोलाय जायाखै 20 थाखाया टिकेट नोंनो होदों गारि भारा जाम्बा नोंसोर साब्रैनि दाननांगौ माबाया साब्रैनि दङ बेयाव दोनसाराबो हरफायाखै फैसाया आंसो हरदों 20 थाखा बेखौ दामलानो हरदों बेखौ बुजिबाय नोंसोर दासो जादों नोंसोर साथामनि आंखौ बुदों 20 थाखा खरिखौ दा नायफिन नोंसोर नै आं खोन्थाफिनसै दे 20 थाखा माइनास हरदोंना होमबानो जाबाय ना 20 थाखा माइनास होआ प्लाससो होग्रोनांगौ प्लास 20 ओमफ्रायसो माइनास जाफिनगोन होनदो होमबासो माइनास जाफिनगोन होमबालाय बेनो थाहैगोन एक्स' सिक्सटियावनो थाहैखागोन दा जोब्बाय माथो बेखौ लानो दामलानो हरबाय 20 थाखा ओमफ्राय 10 थाखा हरनांगौ बेनोथ' दा नोंनाव हर बे नोंनाव थाइसे नाम थाम था दंबावो मिथिबाय आबर थादुननि 25 थाखा थालाब्रा मानो 25 थाखा 15 थाखाल'सो थासै सोबागोन आंखौ 10 थाखा अनलाइनाव थाबाय होनखाबाय आरो 10 थाखा जाथि अनलाइनाव हरगोन थाबाय जाथि हरगोन 10 थाखा हरगोन 10 थाखा ओमफ्राय 10 हरगोन थाइबा दङ आं 25 बासो बे जाहैबाय बे नोंनि थाजोब्बाय दा ओमफ्राय नोंनि स्पिन थाजोब्बाय बे खाया गोलावद्राय नोंनि पकेटनि माबा थाबाय ओंखायनो खोनाबाय खोमाया खोमाया खोनायो खर'आ खन्थ'आ फुथुगावबो खस्थ' मोनबाय जिमदाराव फन हरलाय लिंहरदोरा नों फैगौ हाबनो मोना होनलै नोंनि गारि भाराया थैखाया 50 थाखा लाखायो मालाय एम्फौखौथ' दान फैगोन एम्फौ गारि भारायाव लाखानो हाखाया जोंनिफ्राय नङा माथो जों लिंहरदो थांलाय फैलाय फुगोन ना साबाजों जागुइ दा लिंहरदो फैसायाव बिस होदो नङा थांलाय फैलाय होयोरा होजायो नामा एम्फौखौ फन नङा मा हरनालाय माथो थांदों दासो थांदों गेरेमसानाव सोंहरग्रोलायदोरा सिबि फन हरदो दासो बिराम फन हरदोंलै थांनोमोननो बेयाव गैरं हाबदोंना दाबो दङ सोंहरफिनलाय थांना जों मा मोनजायनांगौ उल्लासना फैसा थाइसे थायासै होनलाय दङरा आंना दा टिकेटनिफ्राय 10 थाखा मावनांगौ मालायनाव दा 10 थाखाल' दं 10 थाखा गैया आंनाव 20 थाखा दंखायोमोन नालाय बिदिनो जाबाय 30 थाखा जाबाय आंनाव 20 थाखा दंखायो पार्सनेल औ आं बेखौ होनानै दहाय थांनायाव ओमफ्राय बेनो होजोबनो होनायखायसो होदां नों होबानो बिदि होबा गरबर जायामोन ना गरबर जाला साथाम लुबुथारनांसिगौ हाराम जादा खुर होननारखाबाय आं होजोबसै नों फैसायाव खिथाखाखैबा फैसा गैग्रानजोबनालाय आं खेबसे हरजोब्बाय आंनाथ' ओंखारग्रोमोना सल्भ जादोंलै माया फैसाया 50 थाखा थाबावबाय नोंना जाहैबाय बेनाबो 50 थाखाल' थादों बे बेसेबां खम जादों बिराद खम जादों 20 थाखाल' जाबावदों बि 10 थाखाल' 20 थाखा 20 थाखा जादोंना बि बे रायखस नङा जों बादि जोंनासो नायदो पेकेट थाबबावो होनलाय फैबावो होनलाय नोंना बेसेबां जाबाय 30 थाखा औ 25 थाखा आरो बेनो थाइबा थाखा खाजानो 20 थाखाल' 50 थाखा बेनो माने 20 थाखाल' नै 20% अफ बियो अफार अफार गोनो गोथोआ आया खाजा 20 थाखाल'सो बियो बिलाय जाम्बा नोङो जानायाव अरखि सोंलायलायो बियो ओमफ्राय कम्पानियाव मोजां सोङालासिनो 60 थाखा हरदों नोंना माया 50 हरदों 50 इलाय 35 खोनादों नोंलाय 35 थाखाब्रा 35 थाखानो ओमफ्राय फार नङा बे नङा बे आरे नङालै आं नोंसोरनो खोन्थानो नोंसोर बुजिथारलै एसेबो रोंथारा नोंसोर रेट 2025 2026 बारा नै होननै 50 60 मोन 50 थाखा मिन्थिबाय बेनिफ्राय माइनास 35 फैसा मिथिया बे जिर'खौ नुग्रासै बेनिफ्रायसो 35 फियार जिगि जों थाइबा मेल्ला मोनदों फार केजि ना बेनो खर' गारि खालामो फियार जि जाजोबलांनांगौ होनबाय नालाय बे मोजां जाजोबखाबायमोन आङो माथो खनावलाय फार केजि नामा फार बे नङा फार केजि बै उन्दैयाव रायखौ सोंबावा बेबो नङा बेबो बेजों एखेखा 10 थाखाल'खा जोंसो सानैखौ रायखौ सिन्था ला जों सानैखौसो रायखौ सिन्थायो साननानै माने लोगोआनो नुदों आंजोंसोखा जाजोबाराखै जोङो जाबाय जाबाबो आं हिनजावखौ अनो ओंखायनो आं लाबोदों नोंहाथ' नोमा दं नोमानोथ' नों लाबोनो हायो आयौ गोमफैजोब्बाय उन्दुनो हानाय नङा थौ थांखानोसै जाव बार हमनाया फन हरनो थिनगोरबाय फन हरसै आं ओमफ्राय नोंगा बे थांनाव फन सिनाया सोंहरसिनाया हाबनो मोनदों नामा एम्बुराव होनसै 20 थाखा थांलाय फैलाय ओमफ्राय माथो 20 थाखा थांलाय फैलायसो 20 थाखा हा माथो थाखासो 20 थाखा नङा नों डाइरेक्ट मानसि साबा दं 30 थाखाबाबो जायो थांलाय फैलाय बेना बेटारिया जेबो जाखायानोलै खर'आ माइना कन्ट्रल लायासै होनलाय ओमफ्राय फैसा दंबावो दे जों माबा मोनसे बेबस्था खालामसै 20 थाखाबा आंनि गारि भारा थाबाय दा 20 थाखा थाबाय दा 10 थाखा आंलाय हरबाय दा बे 20 थाखा बेनि थाखाय जाहैबाय दा साथाम जाबाय दा र' आं नोंसिनो आं सफिनदों दामफ्राना बोरै थाइबा आद्रा आं औ एम्बु फन हरदों प्राइम मिनिस्टार ओरैनो 20